हेलो लोगोफोर, गिबियाव आंनि बे बड'लेण्ड हारिमु इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायग्रोनाय जाबावबाय। दिनै आङो नोंसिनि गेजेराव मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। बेनो जादों माने गोरलैयै थाखा खामायनाय। माब्रै गोरलैयै थाखा खामायनाय होनब्ला गोबाङानो सोमोनांगोन। दिनै आङो ससे लिंक होनानै देखायगोन। बेयाव नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायलांनानै माने मोनसे प्ले स्ट'राव थांनानै माने मोनसे एप्सल' डाउनलड खालामो। अब्ला नोंसोरो भिडिअखौ नायलांदो। आङो माखासे फर्मुलाफोरखौ देखायनोसै माब्रैहाय डाउनलड खालामनानै आरो माबायदि खालामनांगौ। अब्ला भिडिअखौ नायलांदो। जोङो सिगां प्ले स्ट'राव थांनानै लानि। बेनि उनाव मोनसे टेलिग्राम होननाय एप्स दङ। जोङो बेखौ सिगाङाव गावबागावनि मबाइलावहाय डाउनलड खालामनानै लाग्रोनांगोन। दायो जोङो टाइपिं खालामनि टेलिग्राम। बै फोसानो हनै आंनो डाउनलड जाखानायनि, बेनिखायनो आङो दा बेखौ अपेनल' खालामगोन। दानिया जोङो अपेन खालामना लानि। बेयाव लिरनाय दङ स्टार्ट मेसेजिं। जोङो सिगाङाव बेखौ स्टार्ट मेसेजिंआव जोङो थुनि। बिनि उनाव वाट्सएप नाम्बार बिदों नै। बे वाट्सएपखौ होखांनायनि उनाव आंनो जाखानायनि माने बिनि उनाव नाम बायदिसिना बिगोन। नामजों टाइटेलजों होदो। डाइरेक्ट बिनि गेजेराव जोङो पस्ट खालामनांगोन। पस्ट खालामनायनि उनाव मोनसे लिंक फैयो आंना जाखानायनि। बेयाव मोनसे लिंक होयोब्ला बिदि स्टार्ट नुजागोन। बे स्टार्टनि उनावनो नै बे रिफारेल सिस्टेम होननायाव दङ। बेयाव प्ले वालेट्स उइथड्र रुल्स दङ। जोङो नै रिफारेल सिस्टेमाव थुनांगोन। अब्लानो जोङो जागोन। मिथियैफोरखौ सोंहरदो गाइस, आं खोन्थाहरनोसै। नोंथांमोना इन्ट्रेस्ट दङब्ला कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आं फोरोंहरगोन माखासे